दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाय सान। थांनाय 1991 इं मायथाइनि 20 जुलाइ खालाराव गायसन जादोंमोन दुलाराय बर' हारिमु आफादा। मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 33थि गायसनथाय सान फालिनाय जायो। थांनाय 1991 इं मायथाइनि 20 जुलाइ खालि गायसनजानाय दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै 33 बोसोर आबुं जाफैबाय। बेजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै क'क्राझार सोहोरनि बागानसालियाव थानाय मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों 33थि गायसनथाय सान फालिदों मिरु दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोयो आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारिया रुंसारिफोरनो बिबार बावजेनो दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रजनी सरगयारिया आरो गोजोननि फारौ बिरहोयो एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। दिनैनि बे 33थि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' हारिमु आफादनि मोनसे जर'खा सावरायनाय हाबाफारिबो खुंनाय जायो। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 33थि बोसोरसालिया बे गायसनथि सान आरो बेखौ दिनै जोङो क'क्राझारनि नैबे दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय मावख' बिनि लांगोनायाव लानाय जादों। बेखौ बानजायदों दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद। आरो बेखौ दिनै जोङो जोबोद गाजा गोमजायै फालिनो खाबु मोनबाय। बेनि थाखाय आङो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोमबो मावथि लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिखौ आङो साबायखर बावदों बे बुब्लिनि थाखाय। आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि जा थांखिफोरमोन जे बर' हारिमुखौ बुहुमाव सिनायथि होनाय फेहेरनाय बेखौ जोङो मावबाय थादों। जे बिनि जा मिडिया जा बिजों फरायसालि बा कलेजफोरनि गेजेरजों बेखौ फेहेरनाय फोसावनाय बेबो जादों। आरो जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गेजेरजों जा जोंनि सुभा ब्रह्म आर्ट एन्ड मिउजिक कलेज दङ बेनि गेजेरजों जोङो बेखौ मावफुंनो हादों। डिग्रि कर्स बेयो जाजोब्बाय आरो जोङो दायो बे मास्टार डिग्रि कर्सनि थाखाय थाम-थिम खालामदों। जे बड'लेण्ड इउनिभारसिटिया जा सिलेबास आरो जोंनि कर्सफोरखौ बिदों जों बिनि थाखाय थाम-थिम खालामबाय थादों दायो। आरो साननैसोनि उनावनो बेबो MA कर्सआ जाफुंगोन। आरो जोंनि फरायसाफोरा जायफोरा बर' हारिमु दामनाय देनायनि सायाव मोसानायनि सायाव गोसो गुदुं बिथांमोना फरायनो हागोन। जोबोद मोजां सोंथि। बर' हारिमुखौ दायो जोंनि बे बिटिआर बा आसामनि अनगायैबो जोङो गुबुन गुबुनावबो फोरोंनाय लोगोसे फोसावनायनि राहाखौ लादों। जे जोंनि बिटिआरनि अनगायै जोंनि बिटिआराव दायो 12टा जिल्ला दङ जोंहा आरो आउट अफ बिटिआर गथै आसामाव 25 जिल्ला दङ। कार्बि आंलं, गुवाहाटि, खोला कामरुप, बेनिफ्राय नगाव, मरिगाव, शिबसागर, डिब्रुगड़, तिनसुकिया, बेनिफ्राय लखिमपुर, धेमाजि बेबायदि जिल्ला दङ। दा जों नुनो मोनदों जे जोंनि बिटिआरनि बाहेरनि जायफोर जिल्ला आफादफोर दङ बिथांमोनाबो जोबोद गोसो गुदुङै बे हारिमुनि खामानिखौ मावबाय थादों। आरो जा बर'नि मोसानाय दामनाय देनायफोर बेफोरखौबो बिथांमोना जोबोद गोसो गुदुङै सोलोंदों। आरो बिनि गेजेरजों नुनो मोनदों जे बर' हारि साफ्रोमबो फिसाफोरा बर' हारिमुखौ मोजां मोनो। बर' हारिमुआ जे बेबो मोजां सोंथि। दानि जा सरकार बिटिआर सरकार प्रमद बर' सरकार बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों जे जोंनि हारिमुजों लोब्बा थानाय जा आयदाफोर खाम, सिफुं, सेरजा, जथा, गंगना
बेनिफ्राय जोंनि गामसा आर'नाइ दख'ना बेफोरखौ जा जिआइटेक खालामबाय बे सरकारनि हेफाजाबावनो जादों जों खावलायनाय लेखायै आरो बेबायदि बिथिंजों नायनो थांब्ला दानि जा सरकार प्रमद बर' सरकार बे हारिमु बेलायाव जोबोद गोसो दङ जोङो दासिमबो जिफोर जों वर्कशप लादों बे वर्कशपफोराव बिथांमोना हेफाजाब खालामदों नंगौ बेयो थार जे जोंनो थोजासे बिथांमोना होनो हायाखै बा इएमफोराबो हेफाजाब होनो हायाखै थेवबो जाय चिफ बिथांमोना प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादखौ हेफाजाब खालामबाय थादों आरो बिथाङा खोथा होदों जे उननि बेलायावबो आं बर' हारिमुनि थाखाय मावलांबाय थागोन आरो बिथांनि जा खोथा होनाय बेजों जोङो जोबोद थुलुंगा मोनदों थुलुंगाखांदों आरो बोलो मोनदों हारिमुनि खामानि मावनो थाखाय आरो बेबायदि जुदि थांबाय थायोब्ला जों थारैनो बर' हारिमुखौ जोङो गोग्गोम खालामनो हागोन लोगोसे जोंनि जा हारि बेखौ जोङो गेरेमसा हारि महरै जोङो दाफुंनो हागोन जों बेखौ थांनाय बोसोरावनो जोङो मावफुंनो होननानै जों नाजादोंमोन जोंनि बिटिआर सरकारनि चिफ बिथां प्रमद बर' आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोन सानैनि नाजानायाव बेयो जाफुंनो गोनांमोन नाथाय थांनाय बोसोर डिसेम्बराव बियो जायासै आरो एप्रिलाव बिथांमोना खोथा होदोंमोन नाथाय एप्रिलावबो नैबे एमपि इलेक्सन फैनायखाय बेखौ जोङो मावफुंनो हायासै नैबे फैबाय थानाय बे बोसोरनिनो बे अक्ट'बर नभेम्बराव बिथांमोना जानायनि एसे ग्रिन सिगनालखौ होदों आरो जुदि बियो थारैनो जायोब्ला बियो मोनसे बर' हारिनि थाखाय जोबोद देरहासारनाय जागोन दिनैनि जा जोंनि गायसं सान बे 30थि गायसं सानाव जोङो गोबां आलासिफोरखौ जों लिंनो हायाखै जोङो बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ लिंदोंमोन नाथाय बिथाङा जोबोद बेस्थ' थानायनि थाखाय बेयाव फैनो हायाखै बिथाङा जोंनो मिथिहोदों जोङो जोंनि दिनैनि जा हाबाफारि जोंनि गोजोन थासारिनि थाखाय फारौ बिरहोनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मखौ लिंदों आरो बिथाङा नुजाफैबाय बे हाबाफारिखौ मावबाय आरो गुबुन आफादनिफ्राय जोङो बेबायदि लिंनाय जायासै जों लिंदोंमोनब्लाबो बिथांमोना गावबा गाव बिबानाव मुखुब थानायनि थाखाय फैनो हायाखै जोङो मिथिहोदों आरो जोंनि मिरु आफादनि साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा नुजाफैदों जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि गुबुन बिबानगिरिफोर नुजाफैदों आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानि मावथि बिबानगिरि बिथांमोना नुजाफैदों बर' हारिमुनि लोगोसे बर' सावथुननि सोमोन्दो दङ औ हारिमु गोबां फावगिरिफोरखौ सावथुन मुलुगनि फावगिरिफोरखौ जों बे हाबाफारियाव मोननाय जाया बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बर' सावथुन मुलुग बा बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन बिथांमोना जोंनिनो लोब्बा आफाद जों बिथांमोनखौ लानानै थांनाय बोसोराव जों गुवाहाटियाव सावरायदों बे बर' रेडिअ' आर्टिस्ट एस'सियेसन लोगोसे बर' सिने आर्टिस्ट एस'सियेसन बे मोननैखौ लानानै जों मोनथामजों सावरायदों जे जों बोरैहाय बेजों बे हेफाजाब खालामलायनो हायो दा जों बे खेबाव जों बे मोननै आफादनिफ्रायबो बेबायदि लिंनाय जायाखै जोंहा जिहेथु थाखा फैसानिबो एसे आंखाल जाना फैबाय जों बिथांमोनखौ लिंनो हानाय जायासै थेवबो जोंहा मोजां सोमोन्दो दङ आफाद मोननैजों आरो जोङो हारिनि खामानिखौ बे बर' हारिमुआनो जा सावथुन मुलुगानो जा बा रेडिअ' टिभिनि मुलुगानो जा जों मोनथामजों लोगो लांनानै जों बेखौ आवगायबाय थागोन मावबाय थागोन बे जोंनि थांखि